सानै हिन्जाव लाग्रा हौवाखौ मा खालामखो आरो हिन्जाव गथायखौ मा खालामखो आरो हिन्जाव गिबिखौ मा खालामखो बेखौ सोंहरगासिनो दङ। बेखौ जोङो लास्टआव आपडेट होगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय। सार मिटिङा सोलिगासिनो दा? मिटिङा सोलिगासिनो दा? मिटिं माने मोननै साइडनिफ्रायबो जोङो मोजां डिसाइड खालामबाय, समाधान जाबाय, जाहाथे नांलायनायबो गैया, बेखौ बे तर्का तर्किबो जों जानो होआखै आरो ओरैबायदि जों मोजां मिलायनानै होदो, बे जों बुंनायनि रावजोंनो बिसोरो मानिनो गोनां बाध्य जाबाय आरो। ओमफ्राय मानजिदों नामा फंसे फंनैखौ मानजिदों, बेखौ जोङो होआखै, बिदियाव गाज्रि नुयो नालाय जोङो बिदि जानाथों। हिन्जावसानिफ्रायबो गारजेन बरिया न'खरनि गोरों गोरा फैजोब्बाय, बिथिंनिफ्रायबो जोङो मोजां गोरों गोरोंखौ लेंहरनानै जोङो बे जोंनिनो बालाजि मन्दिर बालाजि टेम्पलाव जों मोजां सावरायनानै गासैबो सेंग्राफोर दंजोबो नै जोंनि खिथिनाव नोंथाङा बै सावरायनायनि गेजेरजों जोङो दिनै मोजां मोनसे जाफुंसार होनो हादों आरो जोंनि बर' हारिनि जिथु गुबुंले जानाय बै माबाखौ लाइनखौ जोङो मोजां लांनो हादों आरो जेनेबा। आरो नेक्स्टआवहा बेबायदि आरो सोरबाफोर दङबा एसे निउसफोरखौ नायनानै खोमाफोरखौ थिया खालामना ला, जुदि आरो मोनोबा निमाहा गैया होननानै जों सिगांनिफ्राय बुंखादों। इउनाइटेड फ्रम XNDP जानानै जों बेखौनो खावलायनो सानदों। बारे बारे खावलायनाय माबा नंखाया, एबारनिफ्राय आरो सोरखौबा जुदि जों मोनो बिनि जेबो कनसिडार गैया, आथिं हमना खुलुमबाबो जों निमाहा होआ, बे खोथाया जोंनिफ्राय थाखाबाय, भबिष्यतबो थागोन, दिनैबो बुंगोन, बुंबायनो थागोन आरो जानोबो होआ। सेंग्रानियानो जा आरो हिन्जावनियानो जा जों निमाहा होआ। जों खोनानो मोनगासिनो दङ, आरोबो दंबावो, जों बेखौ तदन्त लागासिनो दङ, मोनबायनो थादों। मिया सानै मोनबाय, दिनै सासे, बेबायदि जोङो मोजाङै मोजां हरगासिनो दङ। आरो नेक्स्टआव जुदि गाबोननिफ्राय जुदि मोनोबा बेनि जिथु दायित्व जोंनियाव थाला, बे दायित्वआ गारजेननि सायाव थासिगोन। जों बेलेग एक्सनावहा राहा लानाय जासिगोन। बेखौ नोंथांनि बे इउटुबनि चेनेलजोंनो बिथांमोननिसिम बेखौनो फोरमायहरदो जे जाहाथे खबदान थानो होलायदो आरो जोंनिनो बर' सोरबा लाना खारबोनाय, सोरबा मालायनि फिसाखौ लाना थांनाय, सोरबा लाबोनाय, बे माने बे माबाखौ जोङो जानो होलिया। जुदि जायोब्ला बेनि जिथु राहा, बेनि राहाया जोंनियाव दङ गुवाहाटियाव। बेखौ जायथु सानना दङ बेखौ नायना लाथोंसै बे नोंथांनि चेनेलजों। जों बेखौनो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। गोजोननाय थाबाय। दा बिदिनो मिटिं सोलिगासिनो दङ। बिसोर फांनायावनो मा रज'गोन, नों सायावसो रज'गोन दा खोथाया। माबायदि दं बेनालाय मानसिफोरनो खारनो होनना बुंहरोमोन बे आंनाव। माबायदि दं बे आंखौबो बिराद दङ गुवाहाटियाव। माने आंखौ सिनायनाय गुवाहाटियाव सोरबा दं नामा सोंनोसै आं, सोरबा सिनायनाय हौवाफोर लोगो दं नामा? नोंहा गुवाहाटियाव बिराद सिनायनाय दङ होननाया दा जालायबाय। होमबा नोङो एफा गोबाव खोनानानै मानो गोसो बोआखै दासिमहालागै? बे गैया होनदों नोंसानिया, नोंसानि भुल बे मिथिखानानै मानो गोसो बोआखै? आंबोथ' फोथायनाय दं, बे आंखौ थगायदों। आंनि न'आव थाला, बिमा न'आव थाबाय, न' लुनानै होबाय, आंबो फोथायनाय दं, आंबो बिदि थादों। नों होसो बोथारनांगौ, मालायनि खोथाखौ लानानै मारै जानो? बे गाबै गाबै आं थाला होननानै बुंदों आंनि सिगाङाव, आंबो गाबनानै बुंदों, बेखौ बुजायहरदोंबा नों आंनि सिगाङाव बे हिन्जावखौ बेलेग लाखांबाय, ओमफ्राय आरो नोंखौलाय मा संसार मोजां दोनगोन बेलाय? दा साननैसो दालाय मानोथो लुगैफिनदों नोंलाय? नों मोजां जाहोआबा मानो लुगैफिनखो? जेनेबा बे सानै दोङो, हाबो दोङो, गामियाव जोंहा हाबो दोङो, बेनि थाखाय आंनि फिसानि थाखाय। हौवा आरो हिन्जाव सासेखौ मा खालामखो होननानै गोबां मानसिफोरानो सोंहरगासिनो दङ। हौवा आरो हिन्जाव जायबा गिबि बिसि आरो हौवा बिसोरखौ गावनि न' फारसे हरबाय, आरो नैथि बिसिखौ जायबा नैथि बिसि बेखौ जुरिमाना फोनांहोनानै बा हौवाखौ जुरिमाना फोनांहोनानै बेखौबो हरबाय। दा बिदिनो मिला मिसि जाबाय बा गोरोबलायनाय जाबाय। नङाबाथाय सानै लानो नागिरदोंमोन हौवाया, नाथाय सानै लानो मोना, सासेयाबो लाहोआ आरो सासेयाबो लानो नागिरदोंमोन, बेबायदि जादोंमोन। नाथाय उनाव जोबथायाव माखासे नायबिजिरनायनि गेजेरजों बा माखासे बिजिरनायनि गेजेरजों प्रब्लेमा सल्भ जाबाय।